जोंना बड'लेण्ड बुब्लि आदामोननि स्टुडिअ मोनफैबाय दा आदाखौ दिनै फार्स्ट टाइम रियेलाव लोगो मोनना जोबोद मोजां नांदो। बिथाङा मोनसे इउटिउब चेनेल दङ आरो बे इउटिउब चेनेलनि थाखाय गोबां खस्थ' खालामनायबो नुयो बिथांनिखौ। दा जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'हा बिथाङा फैदों जोंनि न'। दा फाइनाली गाइस आङो दा नै जोंना बड'लेण्ड बुब्लि आदामोननि स्टुडिअ मोनफैबाय दा आदाखौ दिनै फार्स्ट टाइम रियेलाव लोगो मोनना जोबोद मोजां नांदो। दा रियेलावनो आङो नायनो होखानानै माने आदाखौ लोगो हमनो फैखादोंमोन आरो दा बर्तमान मोजां नांबाय लोगो मोननानै। दा फार्स्टआवनो आदाया आंनि चेनेलाव एसे माबाफोर बुंना होदो। निश्चय साबायखर थाबाय फंबायनिसिम। बिथाङा मोनसे इउटिउब चेनेल दङ आरो बे इउटिउब चेनेलनि थाखाय गोबां खस्थ' खालामनायबो नुयो बिथांनिखौ। दा जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'हा बिथाङा फैदों जोंनि न'खौ स्टुडिअ माने स्टुडिअ'खौबो नायबाय बिथांमोना, वर्क टिउसनखौ नायबाय बिथांमोना। जों आरो लोगोसे आंखौ फंनैसो बाथ्रा बिथाङा सोंदों, आं लासै बुंलाङो। दा खोब साबायखर जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि मावख'आव फैनानै जे जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिखौ नोंथांमोना नायफैदों, रोजा रोजा साबायखर। आंथ' ओरैनोथ' आङो निउसफोराव नुबाय थानाय जायोमोन जितु माबाय थानाय, खिन्थु बेनिखायनो आङो रियेलाव नायथारनो होननानै आङो नैबे क'क्राझारसिम फैनाय जाबाय आरो आदामोननिसिम। दा हरखाबै माने फैनाय जाबाय आदामोना गाज्रि मोना आरो गोजोननायसो मोनदों। मानो होनब्ला आथिखालावहा ससियेल मिडियानि मेन माने सोरखौबा माने गोजौ फारसे लांनाय मोजांनि थाखाय बाहायब्ला खोब मोजां जायो आथिखालाव इउटिउब चेनेल। मानो होनबा आथिखालाव नों आरो इउटिउब चेनेलजोंनो खोब फेमास जानाय मानसि दं, जेरैबायदि आसामनि गेजेराव दा डिम्पु बरामोन, जोंनि बर'नि गेजेराव बि भइस होनना सिनायोमोन। माने रायजो नर्थ इस्ट माने इन्डियावनो सिनायफ्रामो फ्राय। थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव फैनानै जोंनि मावख'खौ नायफैदों, खोब गोजोननाय मोन्दों आरो। दा ओरैनो जितुबा आदामोननि नैबे स्टुडिअनि लकेसनखौ खिथानो हागोन? हागोन निस्सय। जोंनि बड'लेण्ड बुब्लि मावख'आ जाबाय क'क्राझार मेन टाउन, जेडि रोड, बागानसालि होनना बुङो। बागानसालि बे जायगायाव दङ। आरो जोंनिया लामा खोरायावनो मेन हाइ रड खोरायावनो माने साइनबोर्ड दंखायो, बेनार दंखायो लामायाव, बेयाव बारा नुखागोन। ओमफ्राय ओरैनो जुदि सोरबाफोर माने जोंनि आंनि भिडिअ नायग्राफोरा भिडिअफोरा जुदि माबाफोर हरखाबै जायोबा नोंथांमोना डाइरेक्ट भिडिअफोरखौ कन्टेक्ट खालामनानै एसे हेल्प खालामनो हागोन दा आदामोना एसे? निस्सय जोंनि खामानिया बेनो, सोरबा दुखुथियाव गोलैना दंबा जों बेखौ मदद होनाय, सोरबा मायाबाफोर जेंनायाव दङब्ला बेखौ जोङो माने रायजोफोरनो दिन्थिनाय, सोरबा करपसन खालामब्ला बै करपसनखौ दिन्थिनाय, सरकारा जुदि मोजां मावाखैबा मोजां मावैखौ दिन्थिनाय, मोजां मावनायखौ मोजां दिन्थिनाय, माने सैथो उदां आरो सैथो खौरां जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव अराय सम माने फोसावबाय थायो। बाय मिस्टेक जायो, जों मालाबा माने इनफरमेसना जुदि मिस्टेक जायोब्ला जोङो गेजेर समाव जादों आरो जानोबो हागौ, इयुनावबो माने बेबायदि जागोन आरो। दा बेनि थाखाय निमाहा बिनाय थायो। दा जिखुनु जाया, ओमफ्राय ओरैनो नैबे आदामोननि नाम्बारखौ होजागोन आंनि चेनेलाव। बायचान्स जुदि सोरबा गामिफ्रावनो जा माबा मोनसे बा मदद ससियेल मिडियानि गेजेरजों जुदि देखायनो गोसो दंबा होमबानिया कल खालामबाथाय मोनगोन आरो। आंनि नाम्बारा एबा जोंनि अफिसियेल नाम्बारा जाबाय 9949082706। बे नाम्बार फिन खनसे बुंसै आं, 9949082706। बे जाबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि अफिसियेल नाम्बार। आरो मोनसे नाम्बार दंबावो, बै नाम्बारखौ आं एसेबां गोसोआव गैया। जिखुनु जानायाव कल हरबा मोनखागोन आरो। दा बिनो आरो गाइस, नोंथांमोना दा मिथिबाय जानांगौ। दाथ' गोबांथ' मिथिखायो, मिथिनाया आदामोनखौ दा मिथिनायानो जाजोबखायो गासैबो। होमबाबो आदामोननियाबो फेसबुक पेजबो दंखायो, ओमफ्राय आरो इउटुबाथ' दंखायो। नोंथांमोना साथामाथ' मोनखागोन। केबल टिभिबो दङ। केबल टिभिया जाबाय नोंथांमोना चेनेल नाम्बारा 277। बेखौ क'क्राझारावल' नुयो दायो। बेखौ जों आरोबाव जों माने दा क'क्राझारनि एरियायावल'सो नुनाय खालामदों नामा? क'क्राझाराव नुनाय खालामदों। होमबा जोंनि बाक्सा बा उदालगुरिथिं नुनाय खालामथ'वाखै? बेखौ खालामनो प्रसेसआव दङ। माने बिटिआरनि मोनफ्रोमबो माबायावहा जों टिभि चेनेलाव नुनाय जों खालामनायनि मोनसे प्रसेसआव दंबाय थायो। खोब आवगायबाय, माने 50%आ सानखाबाय। जों माने टिभि चेनेलाव नुनायनि खामानिया सोलिगासिनो दं आरो ना। बेयावहा नोंथांमोननिबो मदद नांगोन। नोंथांमोन बायदि फंबायमोना जुदि बेबायदि जोंखौ जुदि बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय जुदि खालामोब्ला जों खोब माने थाबैनो जों जौगागोन। मानो होनबा बर'नि गेजेराव दासिमबो बे टिभि चेनेल गैयिनि थाखायनो जों दा माने जोंनि मिशन आरो भिजन बे जाबाय जोंहा बर'नि गेजेराव जों टिभि चेनेल एनिहाव गायसनथारनांगौ। बै मिशन आरो भिजनजों जों आवगायगासिनो दं। बै आवगायनायावहा रायजो राजानि गासैनोबो जों मदद नांगोन आरो। मायबाफोर जुदि गेजेराव गोरोन्थि जायोब्ला बै गोरोन्थिनि थाखायबो निमाहा मोनगोन जों आसा खालामो। मानो होनबा माखासे समावहा इनफर्मा जोंनिया रं इनफर्म फैयो, बै रं इनफर्मखौ जों माने होनांगौ जायो। बेयावहा जों होफ्लांनायाव बाय मिस्टेक जायो। बेयाव जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा मदद हेफाजाब होलायो आरो।
दा नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानांगौ आंथ' मिथिखाबायानोखा जास्ट नोंथांमोना दा भिडिअ नायना एसेबा बुजिबाय जानांगौ मिथिबाय जानांगौ आदाया मा मा बुंदों जाय जाय नायदों नोंथांमोना भिडिअखौ मिथिगोन दा जियानो जाया मानो गाइस दा आदाखौ लोगो मोननानै आरो मोगा मोगि एसे सिनायथि लालायनानै जोबोर मोजां मोनदों खिन्थु मोजां मोगा मोगि जालायाखैबो आरो नेक्स्टआव मोजां मोगा मोगि लाबावलायगोन जास्ट माने आङो दिनै आदामोनखौ स्टुडिअखौ नायनो फायखौथ' लोगो हमखौथ' बे भिडिअखौ लानाय जाबाय आरो माने साडेनलिनो फंबाया बेसिम सफैनो हानायखौ आं खोब गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो जा फंबाय नुकुल ब्लग बिथांनि ब्लगखौ बयबो साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम आरो बिथांखौ जौगानायाव मदद हो आंनिफ्राय आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों दा बिनो आरोना गाइस गासैनिसिमबो खुलुमबाय दे गाइस बाय बाय